लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनांथार आयदानि सायाव बाहाय फोरोंथाय होनो नागिरदों। बे जाहैबाय जोङो थांनाय 2019 मायथाइनि जिहेतु टेट आनजाद, बे टेट आनजादनि पेपार 1नि बेनिनो पार्ट लानो नागिरदों चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजि। बेनिफ्राय आङो सल्भ खालामना होनो नागिरदों 100%। बेनिफ्राय गासिबो नोंथांमोना मोननो हानाय जागोन आरो बेखौ जोबोद खस्थ' खालामनायनि गेजेरजों मोननैसो मोनथामसोखौ नागिरथाबनानै मोननाय जादों आरो बेयाव जों नोंथांमोनहा नुनो मोनगोन गोबाङानो नोंसोरो वेबसाइटफ्राव गोबांफोरनि गावबागाव पार्सनेल वेबसाइटफ्राव एन्सार कि बानायनानै होनाय दङ। दा बेफोरखौ नोंथांमोना लानानै बेयाव सल्भ खालामनायखौ बेखौनो राइट साननो हागौ, नाथाय आंबो बेबादिनो साननानै माखासेखौ नागिरफादोंमोन, नाथाय बेयो रंजोब। टटेलि बिजाबाव आरो माखासेखौ इन्टारनेटनि गेजेरजों सार्च खालामनानै मोननो हानाय जाजोब्बाय, गासैखौबो कमप्लिटलि बेहाय मोननो हानाय जाबाय आरो बेनिफ्राय नोंथांमोननो बेनि एक्सप्लेनेसनखौबो माखासे होलांगोन आङो मानो नांगौ। दा बेनिफ्राय गासै उननि गुबुन पार्टखौबो लानो सेस्था खालामगोन लासै लासै, नाथाय मोनसेल' गोबां गोलाव जायो आरो गोब्राब जायो। दा बेखायनो बेखौ बानायगोन। दा बेयाव पार्ट 1आव जोङो मोननो हानाय जागोन अब्ला पेडागजि बिथांनिफ्राय गासै 30 कुइसनफोरनि एन्सारफोर। दानिया बेयाव नुनो मोननाय नोंथांमोनहा एग्जामखौ जायफोरा गोदानै होगोन बिथांमोनहा बेयाव माखासे मिथिनो गोनां बाथ्रा दङ, बेखौ नोंथांमोनहा नायनानै ला। बे जाहैबाय बाहायनो गासिबो दङ। नैबे जाहैबाय बिथोन। बे बिथोनखौ नायनानै लाबानो जाबाय। बेयाव मा दङ, मानो होनबा बेखौ एग्जामनि सिगाङाव जोङो पेपार मोननाय लोगो लोगो नायनांगौ, नाथाय एग्जामनि सिगाङाव फरायनानै थाबा मिथिखायो, मानो होनबा बे सेम जायो बेयो गासिबो मिथिनो गोनां बाथ्राफ्रा। दानिया बेनि उनाव फैदो जोङो पेडागजिखौ जोङो लानोसै। बाहाय गाहायै दङ 1 नाम्बारनिफ्राय लानानै गासैबो अबजेक्टिभ टाइप, बेखौ बयबो मिथिखागौ। दा बेनिफ्राय फैदो फारि लालांसै। दा बेयाव जोङो मोननै बिथिंखौ नायनांगौ लेंगुवेज हिसाबै बर'निफ्राय नेक्स्टआव जोंहा इंलिस दङ। इंलिसजों आरो बर'जों मेट्स खालामनांगौ। खारना जाहैबाय बर'आव जोंहा मोनसे इंराजि सोदोबखौनो गोबां लिरगिरिफ्रा गुबुन गुबुन बाहायो। दा बेवहाय जोंहा बिराद प्रब्लेम जायो। बेनिखायनो इंलिसखौ नायफाथारो, इंलिसखौ नायथारनांगोन। इंलिसखौ नायनानै हायोबा बर'आव जेखि सोदोब बाहाया मानो बेखौ हागोन। दा बेखायनो इंलिसखौ नायनांगोन फ्रायानो। दा बाहाय दङ बर'आव गोहोम गोनां फोरोंनाया जाबाय मोनसे बाहाय नोंथांमोना मोनब्रै अपसन मोननाय जादोंमोन। बाहाय बर' हिसाबै फोरोंगिरिनि सादुथि खामानियाव नांथाबनाय होदों। बेनिफ्राय फोरोंगिरिनि आयदानि सायाव गियान। बेनिफ्राय दङ माखासे दंबावो फोरोंगिरिया खान्थि गोनां जानाय, थांखि गोनां फोरोंगिरिनि फोरोंनाय। दा बेफोरबायदि दङ। दा बेयावहाय जेबो नङा, बेनि राइट एन्सारा नाम्बार बिया जागोन। जे बाहाय जागोन नाम्बार बिया टिचार्स नलेज अन कन्टेन्ट। जुदि फोरोंगिरिया गुबै आयदानि सायाव गावनो जुदि गियान गैयाब्ला, जेसेबांखि सेस्था खालामनानै फोरोङा मानो, जेसेबांथि थांखि लानानै फोरोङा मानो, जेसेबांथि फोरोंगिरिया खान्थि लानानै फोरोङा मानो, दा जेसेबांथि गोसो होथाबनानै फोरोंगिरिया फोरोङा मानो, बियो जानाय नङा। मानो होनबा बेहा जाय आयदानि सायाव फोरोंनो नागिरदों बेनि सायावनो खनसेबानो क्लियार नङाबा। दा बेखायनो बिनि अपसना नाम्बार बिया टिचार्स नलेज अन कन्टेन्ट बे जागोन। बेनिफ्राय दङ नाम्बार 2आवहाय फैदो। बाहाय दं गाहायनि बबेयो फर्मेटिभ इभालुएसननि आखुथायफोर। दा बेयाव अपसन मोनब्रै दङ। मोनब्रैनि गेजेराव बबेबा मोननै बा मोनथामा राइट, बेनिफ्राय बबेबा मोनसे बा मोननैया रं जानानै दङ। दा बे हिसाबै बाहाय डाइरेक्टलि नोंथांमोननो बुंनो थाङोबा बाहाय अपसन एआ बेनि राइट एन्सार। अपसन एआ राइट एन्सारबा बेयाव मा दङ, राइट एन्साराव ए माने बे इट्स डायग्नोस्टिक एन्ड रिमेडियेल। बेनिफ्राय नाम्बार बियाव दङ जाहैबाय इट गिव्स प्रभिजन एन्ड इफेक्टिभ फिडबेक। बेनिफ्राय दङ नाम्बार डि इट गिव्स अपरचुनिटि अफ स्टुडेन्टस पार्टिसिपेसन। बे जागोन। नैबे डिआ सिआ नङा, इट इज ए टाइप अफ प्रडाक्ट इभालुएसन, बे नङा। दानिया मा जाहैबाय फर्मेटिभ इभालुएसना मोननै, फर्मेटिभ आरो साबमेटिभ, बेखौ मिथिगौ। फर्मेटिभा जाहैबाय नोंथांमोना बयबो जायफोरा DLED BEd लादों बिथांमोना मिथिखागौ। जाहैबाय क्लास लानाय समावनो एबा फोरोंनायनि समावनो फोरोंनायनि गेजेर गेजेर सोंलांनाय, फोरोंखांनानै सोंनाय, बेवहाय गथ'फोरा फोरोंनायाव गुरुत्थ' लादोंना लायाखै, बुजिनो हादोंना हायाखै, बेफोरखौ ओरैनो आनजाद नायनाय, बेखौनो फर्मेटिभ होनदों। बेखायनो डायग्नोस्टिक, रिमेडियेल लाफिननो हानाय, फोरोंफिननो हागोन। बेनिफ्राय प्रभिजनाव इफेक्टिभ फिडबेक होनो हागोन गथ'फोरनो अपरचुनिटि होगोन, माने पार्टिसिपेट खालामनो, बुंनो, सोंनाय फिननाय, बेफोरखौ सोंफिननाय मानायनि खाबु होनाय जागोन। दा बे ओमफ्राय मोनसेया साबमेटिभ होनदों। साबमेटिभा जाहैबाय जोङो जिहेथु एग्जाम लायो, जायखौ सार्टिफिकेटनि मार्कआव थिखोनाय जायो, बेखौ लानाय जायो साबमेटिभ। बे साबमेटिभा बाहाय गैया, फर्मेटिभ होदों बेहाय। जेरैजाय इउनिट टेस्ट लानायनि, हाफ इयारलिनि, एनुवेलनि, बेफोरो जों जेरैहाय लायो। दा बेफोरबायदि एग्जामखौ साबमेटिभ होनना बुंनाय जायो, बेखौ बयबो मिथिगौ। बेनिफ्राय नाम्बार 3 हिसाबै बाहाय दङ नुनो मोननाय जागोन सोर सुबुङा
सोरजिलुनि बिबांनि थाखाय सोरजिलुनि गुदिमुवाफोरनि बिबां सुनायनि सायाव गिबियै गोनांथि होजेनदोंमोन। दा बाहाय नोंथांमोनहा बाहाय मा नुनाय मोननाय जादों, मा होनदों इंलिसावबा हु वाज द फार्स्ट पर्सन टु एम्फासिस द क्रिएटिभिटी शुड बी मेजार्ड बाय मेजारिं इट्स एलिमेन्ट्स। दा बेनि बिबुंथिगिरिया जाहैबाय नाम्बार बि आवनो दङ टरेन्स। बिथाङानो जाबाय टरेन्स। नाम्बार बि आव अपसन नोंथांमोना नुदों, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। बेनिफ्राय नाम्बार 4 हिसाबै दङ जोंहा बाहाय फरमा दङ सोरबिथिङारि ओंथियाव जर'खा खुदियाया जाबाय होनदों। दा बेयाव इंलिसाव मा होनदों, इनक्लुसिभ टार्माव एक्सेप्सनेल चिलड्रेन मिन्स होनदों। मा होनदों, जोंनाव गोबां थाखोनि गथ'फोर थायो। खायफाया गासिबो इन जेनेरेल बयबो फिजिकेलि मेन्टेलि गासिबो थिगैनो थायो, माखासेया नाथाय एक्सेप्सनेल माखासेया एसे एनै बबेयावबा मायावबा एसे डिफेक्ट थायो। दा बेफोरबायदि फरायसाफोरखौ बाहागो खालामनायाव माबे बाहागोफ्रा गोलैयो होनदों नैबेहाय दङ। बे जाहैबाय नोंसोरो नुनो मोननाय जागोन नाम्बार डिआ जागोन बाहाय अपसना। मा होनदों, हामोनथाय गोनां, सोलोंथाइ गोनां, उन जानाय, मेलेमारि गोहोम गैयै। नैबेखौ नायदो, बाहाय होनदों मेलेमारि हामोनथाय गैयि, गाहाय थाखोनि सोलो गोनां खुदिया, गोरोबहोनो हायैनि जेंना। बेफोरबो थारजोब, नाथाय बेफोरखौ होयोबा मोनसेल' जागोन, नैबेहा थानाय नङा। बिखौ होयोबा एआ थाफानाय नङा। नाथाय नैबेहाय बि सि ए बि सि बे मोनथामबो बाहाय हाबफादों। ओंखायनो लास्टाव नाय, नैबेयाव हामोनथाय गोनां होननाया बाहाय नोंथांमोना पजिटिभ मोनलांनो जानो हागौ, नाथाय बाथ्राया लास्टाव गैयि होननानै बुंहैनाय जादों। बेखायनो बाहाय मा होननाय जादों, हामोनथाय गैयि थागोन। हामोनथायनो माने हानो रोङै, सोलो गैयै, उन जानानै थालांग्रा, मेलेमारि गोहो गैयै होननायसो जादों बे पइन्टआ। बेखायनो बेयो डि एन्सारा राइट एन्सारा डि। बेनिफ्राय दङ नाम्बार 5आव। नाम्बार 5नि हिसाबै जोङो नायदो, बाहाय दङ नाम्बार 5आव माखासे होदों फरायसाफोरनि एचिभमेन्ट मटिभेसननि थाखाय गाहायनि बबे गुदिमुवाफोरा गोनां होनदों। बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों माने एचिभमेन्ट माबा मोनसे मोननो हानाय, मोनथावनि, देरहानो हानाय एबा माबा मोनसे आरजिनो हानायनि मटिभेसन, थुलुंगाथाव। दा बेनि थाखाय मा गुदिमुवाफोर दङ, एबा इलिमेन्ट्सफोर दङ होनदों। बाहाय न'खरनि आबहावा, फरायसालिनि आबहावा, न'खर आबहावा, फरायसालि आबहावा आरो समाजारि आबहावा, फरायसालि आबहावाल' होनना बुंदों। दा बाहाय मोननै दङ एचिभमेन्ट मटिभेसना, नोंथाङा बाहाय नुगोन एचिभमेन्ट मटिभेसन, बाहाय बेयो इन जेनेरेल दङ, आरो मोनसेया जाहैबाय एकाडेमिक एचिभमेन्ट मटिभेसन। दा बाहाय एकाडेमिक एचिभमेन्ट मटिभेसन बा नोंथांमोनहा बाहाय नुगोन खालि स्कुलल' जागौमोन। मानो होनबा एकाडेमिक हिसाबैबा स्कुलावल' थायो, बेखायनो स्कुलनिल' आबहावानि सायाव सोनारगौमोन जुदि एकाडेमिक होननानै बुङोबा। नाथाय बाहाय एकाडेमिक होननाय जेबो सोदोब गैया, इंलिसाव होनाय नोंसोरो, बेनो इन जेनेरेल एचिभमेन्ट मटिभेसन। ओंखायनो बाहाय इन जेनेरेल एचिभमेन्ट मटिभेसन बा बेयो जागोन न'खरनि आबहावा, फरायसालिनि आरो समाजारि मोनथामनिबो बाहाय थाफानो नांगोन। बेखायनो बेयो राइट एन्सार। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव नाम्बार 6 हिसाबै दङ जोंना खुदियानि गेजेराव सोरजिलु जौगाखांनायनि सिंनि आदबफोरा थाफायो होनदों। दा बेवहाय मा दङ, खुदियानि जौगानायनि गेजेराव बा खुदियानि गेजेराव सोरजिलु जौगानायनि सिंनि आदबफोराव थाफायो मानो, सानदांथि दिन्थिफुंनाय, बेनिफ्राय मा दङ, गोजौनि गासैबो, हानजायाव सावरायनाय, जेंना बोस्रांनाय। दा बे जाहैबाय गासैबो। बियो मा होनदों, गथ'फोरा जुदि बबेबा मोनसे आयदानि सायाव सोरजिलु हिसाबै जौगाखांहोनांगौबा मोनफ्रोमबो थानांगोन। जेंनाखौ बोस्रांनायबो हानांगोन, सानदांथि दिन्थिफुंनायबो हानांगन, हानजायै सावरायनायबो जानांगोन। दा बेखायनो बेनि राइट एन्सारा डि एबा गोजौनि गासैबो गोलैजोबो, अल अफ द एबभ। दानिया नाम्बार 7 हिसाबै बाहाय फैदो। नाम्बार 7आव दङ गाहायनि बबे मोनसेया गोसो दुंखांहोनाय मावखांथि मटिभेसन प्रसेसनि मोनसे बाहागो नङासो दे, मोनसे बाहागो नङासो। दा गाहायनि बबे मोनसेया नङा होनदों, बे जाहैबाय हेरिडिटि। बेखौ बयबो मिथिनानै लानो गोरलैसो बियो। फोलेरफारि बादियै रावबो मालाबाबो मटिभेसन होनो नाङा एबा होनो मोना। दा बेखौ गोसोआव ला। इनसेन्टिभ्स, ड्राइभ्स आरो निड बेफोरो गासिबो गोनांजोब। बेनिफ्राय हेरिडिटिया गैया, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय, बे नङा। बेनिफ्राय नाम्बार 8आव दङ IQ दिहुननायनि फर्मुला। दा बे IQ दिहुननाय, इन्टेलिजेन्स क्वोटिएन्ट, बे दिहुननायनि फर्मुलाया माबे, बे जाहैबाय नैबे बिआ, अपसन बिआ IQ। बेनिफ्राय मेन्टेल एजखौ डिभाइड खालामनांगौ क्रन'लजिकेल एजजों, बेनिफ्राय इनटु खालामनांगौ 100जों। दा बेजों मोननायानो जाहैबाय IQ दिहुननायनि फर्मुला। बेयो कमनथार, बेयो बयनिख्रुइबो कुइसन गोरलै। बेखायनो गोसोआव लाखिनांगौबा गोरलै, IQ गोजौआव, बेनिफ्राय MA गाहायाव माबे CA, बेनिफ्राय इनटु 100, बेबादि गोसोआव लाबानो जाबाय, बे गोरलैसो। बेनिफ्राय दङ नाम्बार
नाम्बार 9 आव दङ बाहाय एबस्ट्राक्ट सानदांथिखौ कनक्रिट महराव होनो लासै सोलोंग्रा थाखो खथायाव सासे फोरोंगिरिनि साबसिन आदबानो जाबाय होनदों। माखासे एबस्ट्राक्ट थाखोनि माखासे सानदांथि एबा बिबुंथिफोरखौ कनक्रिट हिसाबै फोरोंनांगौबा बाहाय मा खालामनांगोन होननाय जादों। दा बाहाय मा होननाय जादों एबस्ट्राक्ट होननानै बुंनायाव बाहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों जे मा एबस्ट्राक्ट हिसाबै दिहुननांगौबा बिबुंथि होनानै जों जाया, मालाबाबो सावरायनायल'जोंबो जाया, न'नि हाबा हिसाबै हरबाबो बियो जाया। एबस्ट्राक्टआ जाहैबाय माखासे दिन्थिफुंनायनि गेजेरजोंसो जायो। बेखायनो बेनो जाहैबाय डेमनस्ट्रेसन मेथडजोंसो जागोन बियो। बेनि राइट एन्सारा डेमनस्ट्रेसन मेथड अर्थात अपसना डि। अपसन डि। बेनिफ्राय दङ नाम्बार 10 आव फैबाय फोरोंगिरि महरै दाय खालामनाय खुदियाफोरनि गोसो दुंखांहोनायनि गाहायनि बबे मोनसेया साबसिन राहा होनदों। माने उन्दै गथ'साफोरनि एलपि लेभेलनि नालाय गथ'साफोरा माबा मोनसे दाय खालामगोन। दाया जाहैबाय फरायनायाव हायिबो जानो हागौ, सोंनायाव बुङिबो जानो हागौ, हानानैबो बुङि जानो हागौ, गोसो सिङाव माबा मोनसे लाजिनानैबो बुङि जानो हागौ। बेफोर फिसा फिसा दायफोरखौ होनदों। दा बेफोरबायदि दायफोर खालामोब्ला नों मा खालामगोन होननाय जादों। थारमाने बे जाहैबाय नांगौनि बारा बिसोरनो उदांस्रि होनाय, बेथ' जानाय नङा। जेबो राहा जर'खा राहा लायालाबा बिसोरखौ एंगारनानै होनांगौ, बेथ' नंखाथारा। माबा मोनसेथ' लाथारनांगोन। थाखोआव सोलोंथाइनि फारसे बारा जर होनांगौ, जेराव बियो बुंनोनो हाया। अर्थात एग्जामाव माबा बाथ्रा सोंनायाव फिननाय होनो थिननायाव होनोनो हायाखै एबा गसङाखैनो लाजिनानै थादों, अब्ला बेखौथ' आरो बांसिन फोरोंबाय थाबा बे बुजियाखैबाथ' जानाय नङा। दा बेखायनो बेफोरनि गोसोखौ खुला खालामनो थाखाय फरायसालियाव गेलेनायनि थोजासे खाबु होनांगौ होनदों। ओंखायनो अपसन एआसो बियो। दा बेवहाय जाथावा बादि नुयो, गेलेनायजों मा जानो सानो। ओंखायनो सिंनि थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव होनांगौ। मानो होनबा दाय बेनि थाखाय गोबां बिजाबावबो दंखायो। ओंखायनो चाइल्ड डेभेलपमेन्ट पेडाग'जि बिजाब फरायबा नुगोन। दा बे अपसन एसो बिनिया। बेखायनो बेनिफ्राय दङ नाम्बार 11 आव दङ कनसेप्ट अफ रिइनफोर्समेन्ट। मोनसे गुदि सानदांथि होनदों। बबेनि माबे मेथडनि, माबे थिउरिनि, फरायनायनि बबे थिउरिनि बा सोलोंनायनि बबे थिउरिनि होनदों बियो। बे जाहैबाय गोबाङानो गेस्टल्टनि होनदों, गोबाङानो ट्रायेल एन्ड एरर थिउरि होननानै बुङो, नाथाय बिनि नङा। बेयो जाहैबाय नैबे अपारेन्ट क'अर्डिनेसनिं, बेनिफ्राय अपारेट कन्डिशनिं थिउरि अफ लार्निं, बेनिसो। बे अपारेट कन्डिशनिं थिउरि अफ लार्निंनिसो बियो जाहैबाय माबि मोनसे कनसेप्ट अफ रिइनफोर्समेन्टआ बाहागो, बिनिसो एलिमेन्ट्स एबा गुदि मुवा। दा बेयाव मोननै दङ, पजिटिभ रिइनफोर्समेन्ट आरो बेनिफ्राय नेगेटिभ रिइनफोर्समेन्ट कनसेप्ट। बे कनसेप्ट मोननै दङ, पजिटिभ आरो नेगेटिभ, बे मोननै। बेयो जाहैबाय कनसेप्ट अफ रिइनफोर्समेन्ट, बेयो अपारेन्ट कन्डिशनिं थिउरि अफ लार्निं, बिनि बाहागो। दा बेखौबो गोसोआव लाफाबानो जाबाय। बिनिफ्राय दङ नाम्बार 12 आव फैसिगोन। 12 आव दङ बिथांखि आदब, प्रजेक्ट मेथडआव फोरोंगिरि फोरोंनायनि बिहोमाया जाबाय होनदों। फोरोंगिरिया प्रजेक्ट मेथडआव फोरोङोबा मा खालामनाया मोजां होनदों। दा बे जाहैबाय नोंसोरो नाय, बाहाय दङ फोरोंगिरिया प्रजेक्ट मेथड हिसाबै लायोबा, प्रजेक्ट हिसाबै फोरोंनांगौ जायोब्ला फरायसाफोरनिफ्राय सांग्रांसिन जानानै थाबाय बेल'बा जाया। जेंनाखौ बोस्रांनानै होनो नाङा, गावसोरखौसो मावहोनांगोन। बेखायनो प्रजेक्टआव बिगोमागिरि अथ'रिटि, बेथ' टिचारानो जाया बिगोमागिरिबा। दा बेखायनो बेबो नङा, बेबो नङा, बेबो नङा। बे जाहैबाय नैबे सिया लोगो सान्थौगिरि जानांगोन, लोगो जानांगोन आरो दैदेननो नांगोन। माने खिन्थानो नांगोन माबोरै खालामनांगौ, बेनि आदब खायदा, दैदेननायल' लिड खालामनाय। सान्थौगिरि माने बिनि प्रजेक्टनि सोमोन्दै गासैखौबो गियान थानांगोन आरो फरायसाफोरजों लोगो जानानै गासैखौबो फोरोंनो नांगोन। क्लासरुमाव जेरैहाय टिचार आरो फोरोंगिरि बेयाव एसे फाराग थायो, नाथाय प्रजेक्ट मेथडआव बियो बेबायदि जाया, कमप्लिट लोगो जाथारनांगोन। दा बेनिफ्राय दङ नाम्बार 13 आव होदों गाहायाव होनाय फारिलाइनिफ्राय सासे एक्सट्र'भार्ट पार्सनेलिटिनि आखुथायखौ सायख' होनदों। बाहाय दङ एक्सट्र'भार्ट पार्सनेलिटि आखुथाया मा जाहैबाय नोंसोरो नुगोन। मानसिफोरखौ इन्ट्र'भार्ट आरो एक्सट्र'भार्ट आरो गुबुन मोनसे दंबावो, बे मोनथाम बाहागोआव राननाय जादों। दा बे मोनथाम बाहागोआव राननायाव गावबागाव केरेक्टार, माने मानसिनि साननो हानाय, बुंनो हानाय, माने स्मार्ट, बेफोरखौ नायनानै बेखौ बाहागो रानदों। आरो बेयाव एक्सट्र'भार्टआव गासै केरेक्टारिस्टिक्सफ्रा 8था दङ। 8था, आरो बिनिफ्राय खायफा फिलसफारफोरा बेखौ मोनजिसेथा गाहाम दिन्थिनानै होदों। दा बेनि गेजेराव नोंथांमोननो बाहाय होनायाव मोनथामाल' कारेक्ट जानानै दङ। ओंखायनो बिनि अपसना जाहैबाय सि, नैबे सि। ए, डि आरो इ। एयाव मा होनदों, ससियेलि भेरि एक्टिभ आरो सेन्सिटिभ जायो बिथांमोनहा। बेनिफ्राय डिया जाहैबाय माने फ्लेक्सिबल आउटलुक एन्ड फ्रेन्डलि इन नेचार, लोगोफोरजों बिजों बयनिख्रुइबो गोरोबलायो होनदों।
always founding busy in thinking बे नाम्बार बिया नङा बियो मालाबाबो बेबायदि सानबाय थाया बियो emphasis on individual बे गावखौल' गोसो होआ ग्रुपखौ बयजोंबो समानै गोरोबफानानैसो खामानि मावो होनदों बेबायदि मानसिया बेखायनो सिआबो नङा बेनिफ्राय डिआ दंगौ फ्री फ्रम इमोशनेल प्रब्लेम जेबो इमोशनेल प्रब्लेम बिथाङा थाया होनदों बेखायनो डि सि अपसना बेना राइट ए डि आरो इ बे मोनथाम पइन्टआ बेनिफ्राय आरो गुबुन गुबुन आं नोंथांमोननो खिन्थादोंमोन 8टा बेफोरखौ आं उनाव जुदि क्लास लायोबा बेफोरखौ गासैखौबो होगोन फारि फारि बेनिफ्राय एक्सट्रा पार्टनिफ्राय फैदोंबा एबाराव इन्ट्र'पार्ट बेनिफ्राय फैनो हागौ इन्ट्र'पार्टनिफ्राय ओंखायनो एबाराव इन्ट्र'पार्टनि केरेक्टारखौ नायनानै लाबानो जाबाय एक्सट्रा पार्ट आरो इन्ट्र'पार्ट बे मोननैजों आलदा आलदा नालाय बेखायनो बेखौ नेक्स्टआव बिनि उल्थाफ्रा फैनो हानायनि चान्स दं बेनिफ्राय नाम्बार 14आव दङ जोंहा गोसो बिगियानगिरि मतामतफोरा बुंग्राजों आरो बुंजानाय बिथांमोननि गोसो बिगियानफोरनि मत एबा बिबुंथिफोरजों गोसोआव गोरोबहोनाय दा बेथ' मिथिथारनांगोन साब्रैबो सोर मा होनदों भाइगत्स्किया मा होनदों स्किनारा मा होनदों फ्रयडआ मा होनदों आरो बेर्टिमार बिथांमोना मा होनदों बेखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन बेखायनो बेयो जाहैबाय बिनिया अपसना बि अपसन बि बा मा जागोन नोंथांना नाय अपसन बि बा ए जों गोरोबगोन अपसन बि बा एयाव दङ बिहेभियरेलिज्म बेखौ जाहैबाय स्किनारा होनदों नाम्बार 2 जों गोरोबदों स्किनार बेखौ गोसोआव ला बिहेभियरेलिज्मखौ स्किनारा बुंदों बेनिफ्राय गोसो बिजिरथि बे साइक' एनालाइसिस बे साइक' एनालाइसिसखौ होनदों बे जाहैबाय फ्राइडआ होनदों बेखौ गोसोआव लाबानो जाबाय साइक' एनालाइसिसआ फ्राइड एबा थार्डजों गोरोबबाय बेनिफ्राय दङ सोरगिदिङारि बाद होनना बुंदों गेस्टालिज्मखौ बेखौ होननाय जादों गेस्टालिज्मखौ बेर्टिमार बे नैबे लास्टनिया 4 बेनिफ्राय लास्टआव दङ दाथायारि बाद कनस्ट्राक्टिभिज्मनियाथ' बे फादारानो बेनो भाइगत्स्कि बेखौ गोसोआव लाबानो जाबाय अब्ला मा नुनो मोननाय जाबाय इया स्किनार बिहेभियरेलिज्मआ बेनिफ्राय साइक' एनालाइसिसआ जाहैबाय फ्राइड सोरबिथिङारि एबा गेस्टालिज्मआ जाहैबाय बेर्टिमार बेनिफ्राय कनस्ट्राक्टिभिज्मआ जाहैबाय भाइगत्स्कि बे दानिफ्राय 15आव फैदो एबाराव 15 हिसाबै दङ फोरोंनायाव सांग्रांथि खालामनाय बिथिङाव गाहायनि बबे खामानिखौ मावनाय जाया होनदों मावनाय जायासो होनदों बेखौ गोसोआव लादो मावनाय जायो नङा मावनाय जायासो बेखायनो नेगेटिभसो बियो नेगेटिभखौसो बिदों गाहायाव फोरोंनायाव बबे बिथिंखौ लानाय जाया होनदों बेयाव दङ नोंथांमोना बाहायबो नुनो मोननाय जागोन फोरोंनायाव माखासे प्रि आरो पस्ट एक्टिभ फेज बे दङ बे जाहैबाय प्रि एक्टिभ फेज बेनि माखासे केरेक्टार्सफोर दङ फोरोंनायनि गोबां बुरजाथार आरो पस्ट एक्टिभ फेजनि गोबां दङ दा बाहाय पस्ट एक्टिभ फेजनिखौ बिदों प्रिनिखौ बिनाय जायाखै बेखायनो पस्ट एक्टिभ फेजआव माबेया गोलैदों बेखौ माखासे थाजोबबासो गैयिखौ हमनो हानाय जागोन बेखायनो बेयाव जाबाय गैयैया नैबे डिआ गैया सेटिं अफ एडुकेसनेल अबजेक्टिभ्स बेयो गैया बेखायनो एन्सारा बे जागोन मावनाय जायासो होनदों नालाय बेखौ खालामनाय जाया आरो थार आखुथायारि सोलायनायनि बेखेवथिनाय बेफोरखौ खालामो अब्ला इंलिसाव दङ डिफाइनिं द रियेल बिहेभियरेल सेन्स सेलेक्शन अफ एप्रोप्रिएट इभालुएसन टेकनिक चेन्जिं द टेकनिक्स एन्ड स्ट्रेटेजिस अफ टिचिं दा बेफोरखौ होनाय जायो दा बेयाव प्रि एक्टिभ फेज पस्ट एक्टिभ फेज बेनि केरेक्टार जेसेबां दङ बेफोरखौ उननि क्लास लानायफ्राव आपडेट मोननो हागोन जुदि गोरोबोब्ला आरो बेनिफ्राय दङ 16आव दङ जाहैबाय नुनो मोनदों मास्ल'नि थिउरि बादियै निड्स एबा गोनांथारनि थार फारिफोरा बबेया फारियै खारलांदों बेखौ नायनांगोन आरो मास्ल' नोंथांमोना नुनो मोननाय जागोन आब्राहाम मास्ल' बे जाहैबाय बिथाङा 1908नि जोनोम मोन्दोंमोन निउयर्कआव आरो निउयर्कनि बिथाङा सासे साइक'लजिस्ट बे जाहैबाय मास्ल' एबा आब्राहाम मास्ल'आ निडनि फारि राननानै होदों बेयो जाहैबाय नोंथांमोना बाहाय दङ अपसन बिआ गोरोबो अपसन बिआ गोरोबदोंब्ला बाहाय मा नुगोन फार्स्टआव थागोन फिजियलजिकेल निड्स बेनिफ्राय दङ सेफ्टि निड्स बेनिफ्राय दङ लाभ एन्ड बिलंगिंनेस निड्स बेनिफ्राय दङ इस्टिम निड्स बेनिफ्राय सेल्फ एक्सुएलाइजेसन निड्स बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बाखिखौ नायनो नाङा जाहाथे लागाय मोन्देर जाया बे सेकेन्डखौल' नट खालामना ला बेनिफ्राय बेखौनो नाय बेनिफ्राय 17आव बर'आव मा दङ नाय जेब्ला बबेबा मोनसे जेंनाखौ बोस्रांनो मोनसेनिफ्राय बांसिन राहा थायो आरो बेबायदि जेंना बोस्रांनो हाथाव साननाय सोमजिखांनाय मावखान्थिखौ मा मुंजों मिथिनाय जायो होनदों बे जाहैबाय डाइभारजेन्ट थिंकिं
इंग्लिसाव डाइभारजेन्ट थिंकिं, अब्ला अप्शन बी। डाइभारजेन्ट थिंकिंआ जाहैबाय माने मोनसे जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय मोनब्रै मोनबा माखासे सल्युशन खालामनायनि राहाफोर थायो डाइभारजेन्ट थिंकिंआव। दा बेखौ गोसोआव ला। आरो बे डाइभारजेन्ट थिंकिंखौ मोनसे नामाव मिथिनो हानाय जाबावो लेटारेल थिंकिं होननानैबो बुङो होनदों। मालाबा लेटारेल थिंकिंबो होनगोन। बेखायनो डाइभारजेन्ट थिंकिंखौ गुबुन मोनसे लेटारेल थिंकिं होननानैबो मिथियो। आरो बेखौ दिहुननाया जाहैबाय 1956आव दिहुनदों। बे जाहैबाय जे.पी. गुइलफर्ड। बेखौ नोंथांमोना खिन्थानो लिरना होना र'। जे.पी. बेनिफ्राय गिलफर्ड GYLFORD गिलफर्ड 1956आव दिहुनदोंमोन बे थिंकिंखौ। डाइभारजेन्ट थिंकिं एबा लेटारेल थिंकिं बेखौ। बेनिफ्राय दङ नाम्बार 18। सोलोंनायनि बबे थिउरिया फरायसाफोरखौ सिरि खोनासंग्राल' जानायनि सोलाय गियान बुरखांनो थाखाय सांग्रां खालामनायनि सायाव गोनांथि होयो। माने बेवहाय खोनासंनानैल' थायालाबा बिथांमोना बुंनाय मानाय गासैखौबो बिथिङाव बिथांमोना बाहागो लाफानो हागोन। फरायसाफोरा गासैखौबो सोंफिननाय, बुंनाय, मानाय, लिरनाय, फरायसा फोरोंगिरिफोरजों इन्टारेक्टिभ खालामनाय बेफोर गासैबो थाजोबगोन बे जाय फोरोंनाय खान्थियाव होनदों। बे थिउरियानो जाहैबाय मा होनदों, बाहाय मोनब्रै अपसन दङ नोंसोरो नुदों। बेयाव दङ अपसन डि कनस्ट्राक्टिभ थिउरिया। बे जाहैबाय कनस्ट्राक्टिभ थिउरियाव बेफोर गासैखौबो हाजोबो। बेखायनो बे जाहैबाय कनस्ट्राक्टिभ थिउरि, जायखौ जीन पियागेट बिथाङा दिहुनदोंमोन। जीन पियागेट बिथाङा, जायो साइक'लजिनि फादार जीन पियागेट बिथाङा दिहुनदोंमोन। बेनिफ्राय दङ नाम्बार 19आव बर'आव दङ सावस्रियारि आरो गोसोआरि गोख्रों फोरोंगिरिनियाव गाहायनि बबे आखुथायखौ नुनो मोनो होनदों। माने मा होनदों, देहायारि आरो गोसोआरि मोननैबो फिजिकेलि आरो साइक'लजिकेलि मा होनो गोरों गोरा माने आखा फाखा फोरोंगिरिनियाव गाहायनि बबे आखुफोरा थायो होनदों। बाहाय दङ मोनबा अपसन दं। मोनबानि अपसनाव माखासेल' दङ, माखासेया गैया एबा थाथावा। दा बे हिसाबै बाहाय बबेया थाथावगौ बेखौ नाय। बे जाहैबाय बिनि अपसन हिसाबै जोङो एन्सार अपसन हिसाबै जोङो सिखौ नुदों। सियावबा मा नुबाय, सियाव गोजौनि अपसननि सि नाम्बार, डि आरो इ बिसोरो मा दङ, बिसोरो गावसोरनि गोरोन्थिखौ सुद्रायनानै लानो हायो होनदों। औ नंगौ, मोजां फोरोंगिरिया गोजां साननो हानाया गावबागाव गोरोन्थिखौ सुद्रायो। आरो बिसोरो गावसोरनि खामानिखौ लानानै गोजोननाय मोनो। माने मा, गावहा फोरोंनो हाबाय, गावहा जेबो उसुबिदा जायासै, बुजिनानैबो उसुबिदा जायासै, देहायाव फोरोंनायावबो आखाइ आथिं गासिबो राफोद थिगैनो दङ। बेखायनो बिसोर गोजोननाय मोनो होनदों। बेनिफ्राय बिसोरो फैमाल जानायखौ गोरलैयै नाजावना लायो होनदों। जुदि गाव माबा मोनसे फैमाल जायोबा बेफोरो साननाया गोरों नालाय, गोसोआरि गोख्रों नालाय, बेखायनो बियो गावनि गोरोन्थिखौ साननायखौ बुजिनानै लायो होनदों। गावनि फैमाल जानायफोरखौ बुजिनानै लायो। बे मोनथामा अपसना थिग। ओमफ्राय गोजौनि मोननै नङैया मा होनदों, बिसोरो गावसोरनि गोहोखौल' मोजाङै मिथियो, गावबा गावखौल' मोजाङै मिथियो, बे नङा। बिसोरो गुबुननि लोरबांथिखौल' मोजाङै मिथियो, बेबो नङा। बेखायनो बे मोनथामाव नैबे गाहायनि मोनथाम CDE बे अपसना मोनथामा नंगौ आरो एन्सारनि अपसना सि। नाम्बार 20आव दङ, बर'आव दङ क्रिएटिभिटिनि लेभेल थिउरिखौ सोर दावगाखांहोदोंमोन होनदों। बे जाहैबाय क्रिएटिभिटिनि लेभेल थिउरि। बेखौ नोंसोर बाहाय दङ अपसन एआव दङ टाइलर। बे टाइलरा बे क्रिएटिभिटिनि लेभेल थिउरिखौ दिहुनदों। आरो बिथाङा गासै मोनसे, मोननै, मोनथाम, मोनबा लेभेल थिउरि दिहुनदों। बेहाय क्रिएटिभिटियाव बिथाङा मोनबा लेभेल थिउरि दिहुनदों। आरो टाइलरनि आबुङा जाहैबाय इरभिं ए टाइलर, IRVINGA बेनिफ्राय टाइलर। दा बे बिथाङा बेखौ दिहुनदों मोनबा थिउरि। बे जाहैबाय इमार्जेन्ट क्रिएटिभिटि, मोनसे इन'भेटिभ क्रिएटिभिटि, बेनिफ्राय इनभेन्टिभ क्रिएटिभिटि, बेनिफ्राय टेक्निकेल क्रिएटिभिटि आरो एक्सप्रेसिभ क्रिएटिभिटि। बे मोनबा लेभेलखौ बिथाङा डेभेलप खालामदों आरो बिथाङा दिहुनदों। बेखायनो बिथांखौ लेभेल थिउरिनि दिहुनगिरि एबा क्रिएटिभिटिनि लेभेल थिउरिखौ दिहुनगिरि होननानै मिथिनाय जायो ए टाइलरखौ। बेखौ नोंथांमोना इन्टारनेटआव सार्च खालामबाबो मोनगोन। बेनिफ्राय दङ नाम्बार 21आव बर'आव दङ साइक'ड्रामाया मा होनदों। साइक'ड्रामाया मोनसे मा बुस्थु एबा मा बिनि पार्ट एबा मा बिथिंनि बाहागोआव गोलैयो होननानै गाहायाव अपसन मोनब्रै होनाय दङ। बे जाहैबाय नुनो मोननाय जादों नोंसोरो, बेयो सि अपसना ए फर्म अफ साइक'थेरापि। साइक'थेरापिनि बेयो मोनसे बाहागो एबा साइक'थेरापिनि बेयो मोनसे महर। बे जाहैबाय साइक'ड्रामा।
जायखौ होननानै बुंदों एक्सन मेथड। बेयो मोनसे एक्सन मेथडबो मानि साइकोड्रामानि माया ए फर्म अफ साइकोथेरापिया। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। साइकोथेरापिया मोनसे एक्सन मेथड बबेनि साइकोड्रामानि। बेखायनो साइकोड्रामाया होननानै बुंबाथाय ए फर्म अफ साइकोथेरापि बेखौ मिथिगोन। 21निया अप्सन सि। बेनिफ्राय दङ 22आव दङ गंसे थाखो खथायाव गोहोम गोनां फरा फोरोंनो थाखाय फोरोंगिरिया फरायसाफोरखौ गोसो गुदुं खालामग्रोनो गोनां जायो। बे बिथिङाव बबे सोलोंनायनि खान्थिखौ बाहायनाय जायो? गोसो गुदुं खालामखांनानैसो माने सोलोंनो गोसो जाहोखांनानैसो फोरोंगिरिफ्रा फोरोंनो नांगौ होनदों। आरो बेबायदि खान्थिखौ गाहायनि बबे एक्सारसाइज एबा बबे ल एबा खान्थियाव लानाय जादों होनदों। दा बेखौसो गोसोआव लानो नांगौ। बे जाहैबाय अप्सन ए ल अफ रेडिनेस। ल अफ रेडिनेस अप्सन एआनो राइट एन्सार। दा जायखौ बेखौ दिहुनदोंमोन E.L. थर्नडाइक बिथाङा दिहुनदोंमोन। आरो बेयाव बे मेथड एबा बे ल अफ रेडिनेसखौ बबेयाव दिहुनदों? गावनि मा थिउरि? गावनि ट्रायल एन्ड एरर थिउरियाव बेखौ सोफानानै होनाय जादों। ट्रायल एन्ड एरर मेथड थिउरिनि बेखौ दिहुननाया जाहैबाय E.L. थर्नडाइक। बिथाङा गोसोआव ला बेखौ। बे नोंथांमोना गावबागाव फराया बिजाबफोर दंबा नागिरबाबो नुखागोन। DLED B.Ed बेयाव थाखाजोबो। दा बेनो ल अफ रेडिनेसखौ दिहुननाय जादों। आरो बेनो जाहैबाय फरायनायाव फोरोंगिरिया फोरोंनायनि सिगां फरायसाफोरखौ फोरोंनायनि सिगां सोलोंनो गोसो गुदुं खालामग्रोनांगौ होनदों। ओमफ्रायसो फोरोंनांगौ बे। बेनिफ्राय दङ 23 बिबुंथि आदब लेक्सार मेथडनि फोरोंनाया जाबाय मोनसे मा होनदों? बेथ' सिम्पल बयबो हायो। लेक्सार मेथडनिया जाहैबाय टिचार सेन्ट्रिक। टिचारनासो बाङाय रल लादों नालाय ओंखायनो लेक्साराल' सोलिगोन। स्टुडेन्ट सेन्ट्रिकआवथ' बेयो लेक्सार होनायजों जाया। स्टुडेन्टफोरजों बेयाव गासिबो माने सोमोन्दो खालामलायनांगोन। दा बेखायनो बे जाया। ओंखायनो बेयो टिचार सेन्ट्रिक। टिचारा गाहाय फोरोंगिरि मिरु मोनसे फोरोंथाइ आदब। बाहायसो बे लेक्सार मेथडआ जायो। बेनिफ्राय दङ 24आव बर'आव दङ सासे दैदेनगिरि महरै फोरोंगिरिया मा खालामो होनदों? सासे दैदेनगिरि महरै फोरोंगिरिया खारथाइ गोनां जानो नांगौ। अदेबानि डाइनामिक, गासैबो बिथिङाव डाइनामिक जानो नांगोन। ओंखायनो बे लिडार महरै सासे फोरोंगिरिया डाइनामिक जानांगोन। बेखौ फोरोंगिरि एबा लिडार एस ए लिडार फोरोंगिरिया मा दङ बेफोरखौ नोंथांमोना नायबा नुखागोन। बेनिखायनो डाइनामिक जानांगोन। बे मोनसे 25आव दङ ल अफ एक्सारसाइजआ गोनांथि होयो होनदों। ल अफ एक्सारसाइजआ माखौ जर खालामो? 25 ल अफ एक्सारसाइजआ माखौ जर खालाम होनदों? बे जाहैबाय एयाव मा दङ नायदो अब्ला कनस्टेन्ट प्रेक्टिस अफ इउसफुल लार्निं। बे जाहैबाय फिथाइ गोनां सोलोंनायनि सरसायाव सोनारो होनदों। माया? ल अफ एक्सारसाइजआ। बे जाहैबाय ल अफ एक्सारसाइजआ कनस्टेन्ट प्रेक्टिस अफ इउसफुल लार्निं। फिथाइ गोनां सोलोंनायनि सरसायाव सोनारो। जायखौ दहायनो बुंदोंमोन बेखौबो E.L. थर्नडाइकआ दिहुनदों। बे जाहैबाय गावनि ट्रायल एन्ड एरर थिउरियाव बेखौ दिहुनफानाय जादों। दा बे एक्सारसाइजखौबो नोंथांमोना मिथिनानै ला। दा बेनिफ्राय दङ नाम्बार 26आव दङ बर'आव मा दं नायदो। बर'आव दङ पियाजेटनि बुंफोरथि बादियै गाहायनि बबे थाखो फारिया मेलेमारि दावगानायनि थि थार फारि? गथ'फोरनि मेलेमारि जौगानायनि सायाव बिथाङा मोनसे स्टेज रानदों। बे स्टेजफ्रा मा होनदों? मोनसे मारै जालांदों फारि फारि। बे जाहैबाय अप्सन एआनो बाहाय दङ। बे जाहैबाय नुनो मोननाय जादों सेन्सरि मटर स्टेज। बे सेन्सरि मटर स्टेजआ फार्स्टआव दङ 0निफ्राय 2 बोसोरसिम 0 to 2 years बेयाव दङ। बेनिफ्राय प्रिअपेरासनेल स्टेज। बे जाहैबाय प्रिअपेरासनेल स्टेजआ जाहैबाय 2निफ्राय 7 yearsसिम। 2निफ्राय 7 yearsसिम बे मोनसे। बेनिफ्राय कनक्रिट अपारेशनेल स्टेज बेखौ रानदों बियो 7निफ्राय 11 yearsसिम कनक्रिट अपारेशनेल स्टेज। बेनिफ्राय फर्मेल अपारेशनेल स्टेजआ लास्टआ जाहैबाय 11निफ्राय अनवार्डस 11+। थारमाने 11निफ्राय गोजौआव बेसेबां दङ 11निफ्राय बे गासिबो बैसोनिया बेयाव फर्मेल अपारेशनेल स्टेजाव जागोन। ओंखायनो बेबादि पियागेटआ बेबायदि रानदों आरो मोनफा माबि सेन्सरि मटर स्टेज, बेनिफ्राय प्रिअपारेशनेल स्टेज, बेनिफ्राय कनक्रिट अपारेशनेल स्टेज, फर्मेल अपारेशनेल स्टेज। बे मोनब्रै आरो बैसोखौबो आं नोंसोरनो खिन्थाबाय फारि फारि। बेनिफ्राय दङ नाम्बार 27 खुदियानि गोसो बिगियाननि बिफाया सोर होनदों? माने चाइल्ड साइक'लजिनि बिफाया सोर होनदों? बाहाय फार्स्टआव गोसोआव लानांगोन साइक'लजिनि बिफाया सोर होननानै बुङोबाथाय जिन पियागेट बिथाङानोमोन। नाथाय बाहाय चाइल्ड साइक'लजि होननानै बुंदों। ओंखायनो चाइल्ड साइक'लजिनि बिथिङाव फार्स्ट
रिसार्च खालामग्रा बिजिरग्रोनो हानाया जाहैबाय स्टेनलि हल। बेखायनो स्टेनलि हलानो बेखौनो साननाय जायो। फ्रायानो गुबुन गुबुन होनो नागिरो, नाथाय स्टेनलि हलखौनो बाहाय डेटायाव कालेक्ट खालामनानै मोननाय जादों। स्टेनलि हलानो साइकोलजिनि सायाव, चाइल्ड साइकोलजिनि सायाव बिथाङा बिजिरग्रोदों, बेखायनो बेखौ होननाय जादों। बेनिफ्राय कर्ट लुइनाबो मोनसे फादार, बे जाहैबाय दानि मडार्न ससियेल साइकोलजिनि फादार हिसाबै कर्ट लुइनखौ मानिनाय जायो। दा बाहाय सरासनस्रा इन जेनेरेल साइकोलजिनि फादार होननानै बुङोबा जिन पियागेटआ जागौमोन, नाथाय बाहाय गथ'सा एबा चाइल्डखौ होनना मख'देरदों, बेखायनो बेयाव स्टेनलि हलासो जाहैगोन। बेनिफ्राय दङ 28आव सोलोंनायनि गोहोम गोनां आवथानि थाखोफोरनि थार फारिया मा होनदों, माने कारेक्ट सिकुवेन्स अफ स्टेप अफ इफेक्टिभ डमाइन अफ लार्निं। दा बेबो सोलोंनायाव फारि फारियै माबादि माबेनिफ्राय मोनसेनि उनाव मोनसे सासे गथ'नि गेजेराव माया दावगाबोयो बेखौ सोंनाय जादों। बे जाहैबाय 28 नाम्बारनि, बे जाहैबाय नोंथाङा नुगोन एआनो। बेयाव दङ रिसिभ खालामगोन, बेनिफ्राय बुंनायखौ, बेनिफ्राय रिस्पन्डिं होगोन, बेनिफ्राय भेल्यु खालामगोन, बेनिफ्राय अर्गेनाइजेसन आरो बेनिफ्राय केरेक्टाराइजेसन। बेखौ फारि फारि गोसोआव लादो, बे बाखिखौ नायनांला नङाबा कनफिउसन जायो। बेखायनो रिसिभिं, रिस्पन्डिं, भेल्युइं, बेनिफ्राय अर्गेनाइजेसन आरो केरेक्टाराइजेसन। नाम्बार 29आव दङ बर'आव मा होनदों नायनानै लाग्रोदो। थिउरि अफ इन्टेलिजेन्स आरो बेफोरनि दिहुनगिरिफोर, बा थिउरि दिहुनगिरि आरो थिउरिजों गोरोबहोनाय। दा बेयाव बबे अपसना गोरोबो बेखौ नायदो। बे जाहैबाय अपसन डियाबा मा एजों थार्डजों गोरोबगोन। अब्ला 2 फेक्टर थिउरि, अब्ला बे जाहैबाय थमसना जाहैबाय 2 फेक्टर थिउरिखौ दिहुनदों। बेनिफ्राय नाम्बार बिया माजों गोरोबगोन, नाम्बार बिया जाहैबाय 4जों माल्टि फेक्टर थिउरिखौ दिहुनदों थार्स्टन। माल्टि फेक्टर थिउरि बेखौ दिहुनग्राया जाहैबाय थर्नडाइकआसो दिहुनदों। माल्टि फेक्टर थिउरिखौ थर्नडाइकआ दिहुनदों। बेनिफ्राय अपसन डियासो, दहाय सिखौसो खिन्थाफ्रांदोंमोन, एबा डि, अपसन डि एया जाहैबाय माबि थमस्टन। बेनिफ्राय दङ 2 फेक्टर थिउरिया गलमाल जागासिनो दं दे, सरि। दाना बाहाय दङ, मोजां नायग्रो, बेनि अपसना डि, 2 फेक्टर थिउरि ए नाम्बारनि 2 फेक्टर थिउरि बेखौ दिहुनदोंमोन स्पियारमेन, माने अपसन 2जों स्पियारमेन, 2 फेक्टर थिउरि स्पियारमेन बे। बेनिफ्राय माल्टि फेक्टर थिउरिखौ दिहुनदों थर्नडाइक, मानो होनबा बिथाङा मोनथाम थिउरि दिहुनदों, फेक्टराव मोनथाम फेक्टर थिउरि दिहुनदों, बेखायनो माल्टि जादों, माने गोबां जादों। बेनिफ्राय ग्रुप फेक्टर थिउरिखौ लुइस थार्स्टनआ दिहुनदों, अब्ला 4जों, बिदिनो सिया 4जों गोरोबबाय। बेनिफ्राय लास्टाव सेम्पलिं थिउरिखौ दिहुनदों, बे जाहैबाय थमसन। अब्ला कारेक्ट जाबाय, एबाराव गलमाल जानो नांला। डि अपसना जादोंमोन मा फार्स्टनिफ्राय नायफिनबानो जाबाय। 2 फेक्टर थिउरिखौ दिहुनदोंमोन सेकेन्डनि स्पियारमेन बे। बेनिफ्राय माल्टि फेक्टरखौ दिहुनदों थर्नडाइक, बेनिफ्राय ग्रुप फेक्टरखौ दिहुनदों थार्स्टन, बेनिफ्राय सेम्पलिं थिउरिखौ दिहुनदों थमसन। दा बे कारेक्ट जाबाय एबार 29नि बे। बेनिफ्राय लास्टाव दङ 30आव बर'आव मा दङ नाय, गाहायनि बबे बुंफोरथि एबा बबेफोर बुंथिया खुदियानि जौगानाय आरो दावगानायनि बिथिङाव थार होनदों। बेथ' गोरलै, बयबो मिथिगौ, माने खुदियानि दावगानाय आरो जौगानाय, माने डेभेलपमेन्ट आरो ग्रथ। बे डेभेलपमेन्ट आरो ग्रथनि बिथिङाव बबे बिबुंथिया राइट होननानै बुंनाय जादों। डेभेलपमेन्ट आरो ग्रथ, बे जाहैबाय नुनो मोनदों नोंसोरो नैबे अपसन बि, माने अपसन बि बा ए आरो बि मोननैबो थार। एयाव मा होनदों, जौगानाया जिबियारि आरो देहायारि साननायखौल' फोरमायो, नाथाय दावगानाया गोसो, समाज आरो आबेग गासैखौबो फोरमायफाजोबो, माने डेभेलपमेन्टआ। ग्रथआ जाहैबाय खालि नैबेल' देहायारि एबा फिजिकेलजोंल' सोमोन्दो दङ, ओमफ्राय मेन्टेलिबाथाय बियो डेभेलपमेन्ट। बेनिफ्राय जौगानायनि थाथिर गोनां, माने मा गथ'नि फिजिकेलि ग्रथआ जाहैबाय बेयो लिमिटेड होनदों, बबेबा मोनसे बैसोआव गोरा जाहैबा बियो जोबहैखागोन, बेखायनो बियो थाथिर गोनां एबा लिमिटेड। बेनिफ्राय दावगानाया नाथाय जोबनो गैया, माने जोंनि साननो हानाय, बुंनो हानाय, बिजिरनो हानाय मेलेमनि जौगानाया बियो जोबनो गैया, बे बारायलांबाय थागोन। ओंखायनो बे अपसन बिया ए आरो बि मोननैबो कारेक्ट। दा बेखिनि, बेनिफ्राय बेयावनो जोब्बायबो 30था कुइसनमोन। दाना उननि स्टेपफ्राव, उननि पार्ट मेथामेटिक्स गुबुनफोर दं, बेफोरखौ हायोब्ला टाइम मोनोब्ला नोंसोरनो बानायना होगोन। जा हायो शेयार खालामना होबानो जाबाय, गुबुनफोराबो जाहाथे मोनहैयो। आरो भिउस बुरजा जाबासो नोंथांमोनहा मिथिखागौ, बयबो जोंबो इन्टारेस्ट जायो बानायनो। दा बेखायनो जेबो गोरोन्थि साननांगौनि गोनांथि गैया, शेयार खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे बयबो मिथिनो हानाय जायो। आरो बाहाय
नोंथांमोनहा बे कुइसन पेपारखौ मोनाखैबा डिसक्रिप्सनाव लिंक मोनगोन डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।